हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबावबाय स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर स' जायफोरा आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनो जोबोद नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरोना लोगोफोर जोंफोर नै मटर मैया संना लाखादों आरोना दा बेखौ सुनोसै ओमफ्राय कुकाराव रुगोरसै आरोना नै आलुखौ माबाना लाबाय आरोना एसे आलु दरनैसो होनांगौ एसे गन' जानायनि दा मटरखौ सुनानै आलुखौ मानानै लागासै आरोना नै माबाखौ मावनानै दिनै जाहोसिगोन आरोना जोंनो गुगुनि संनानै बोरै सङो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरोना नै लोगोफोर दा सुनानै लाबाय आरोना लोगोफोर आराम सुनानै लासिगोन एबार सुनानै माबायसै आरोना रुगोरनोसै कुकाराव स' लोगोफोर दायो कुकाराव रुबाय आरोना खेनब्रैसो गाबहोनोसै नै जिरा देबाय आरोना दा मोरै सङो गाव मिथिगौ आरो मोनजाबानो जाबाय आरोना जोंहा मारै सङो गेन्दाराव होलायलायसै ओरैनो सामब्रामाबो माबायाबो गेन्दाराव होलायलायनायसो मा होखो बे सामब्राम गुफुर सामब्राम गोजा ओमफ्राय बे गुगुनिखौहाय नोङो अबे जायगायाव नुनानै बानायनानै जाहोनो नागिरखो जोंबो मबाइलाव इउटुबावसो नुनाय आरोना लोगोफोर इउटुबाव नुदों नो बियो माबा गुगुनि बोरै बानायो गुगुनिखौ सोरनि भिडिअ नुआ नोङो हो मा नाम मोन खोन्थादोब्रा सोरनि फुजिनियावसो नायो नों सोरनावथो ए स' लोगोफोर आंना हिन्जावा एसामिस सिनेमा नुदों आरोना माबा गुगुनिखौ बोरै बानायना जायो दा बेबो गाव जेरै माबायाव नुदों इउटुबाव नुदों बेबायदिनो जोंनो संना जाहोनो नागिरदों आरोना नायनोसै माबायदि जायो थावा नै लोगोफोर जाबायबो ना गेब्लेहांबायबो होबावदो र' जासिगोनबोलै थोबाय दा गाबखांबा माबा आरोना एसे माबा खालामनोसै नायग्रोनोसै दा एबार संसै आरोना रुनानै लाखांनानै एबार रुखांबाय एबार संसै जिरायाबो माना लाखाबाय आरो देनानै लाखाबाय स' लोगोफोर नायसै मारै जाखो गुगुनिया नै गोदौगासिनो दं आरोना एरनानै नायनोसै र' माबायदि जादों माथो गुफुर जाखो खारै जाखो नामा स' लोगोफोर मोदोमनायाथ' मस्लाया गोथाव मोदोमदों ओमफ्राय दा जानायावसो थावना थावाथाय नायनोसै मोनगोथोंसै जिखुनु जाया लोगोफोर नै जामुं जाबाय आरोना ओमफ्राय एबार जाबाय थानोसै आरोना थावा साखिनायसै बोरै संखो इउटुबाव नुनानै संनाय टेमेट' होलायलायनाय आरोना लोगोफोर